TDC ni Constitution, Election and Conduct of Business Rules 1985 creation of the tribunal ni সম্পর্কে resolution national place থেকে অনুঙ্গে সংসিও সিনি হাও আসি বছর রমই সিনি হা जों नेग्लेक्टेड दंमोन अमनो बिनो जों सिनि गेजेर ट्रिब्युनाल नि डिमान्ड फाइ दंमोन आसु बोसोरावमोन जों गेजेर ट्रिब्युनाल नि बिसिंदै सिनि हानि जे बरफ दंमोन जतनि वेलफेयर नि बागैनो जाते सिनि डिडिसि एरिया जे डिसि एरिया खबजागोन तेवनि फादार दंनाय जतनि बिनो जों upliftment ni bagai sini organisasi balon ni di mana best.